सोरबा सासे सानैनि नामखौ मानो रायखाङो बड'फानि नामखौ जों मानो रायखाङो खुलुमबाय लोगोफोर बेलासिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय जासिहरनाय जाबाय दिनै बोथोरा ओरैबायदि गरममोन आरोना दिनै सान हाबनायजों लोगोसे दिना थान्दा जाबाय ओरैबायदि मोजां जाबाय आरो दा फैदो लोगोफोर आं मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट भिडिअ लानानै फैदों जोंनि सार बिस्वजित दैमारिया जोंनि मानगोनां CM बिटिआरनि प्रमद बर' बिथांखौ मा फोरमायदों आरो एबसुखौ लाफानानै मा खालामनो सानदों बिथाङा ओरैबायदि मोजां फोरमायदों आरोना आरो बड'फानि मुंखौ मानो रायखांनानै आरो बड'फानि मुंखौ लानानै मानो राजनितिक खालामो बेनि सोमोन्दै गुवारै बेखेवना होलांबाय जोंनि सार बिस्वजित दैमारिया दा लोगोफोर बे भिडिअखौ नायब्ला मोजाङै बुजिगोन जायफ्रा मोजाङै नायजोबा बिथांमोना बुजिनाय नङा बेनि थाखायनो नायनानै मोजांथारै बुजिनो हानाय बायदि भिडिअखौ जोबजासिम नाय आरो मा बुजिदों बेखौहाय कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय जों सोरबा सासे सानैनि नामखौ मानो रायखाङो बड'फानि नामखौ जों मानो रायखाङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ प्रमद बर'आ राजनितिकनि फुथुला हिसाबै बाहायहोबाय दिनै UPPL जों थाफानानै एबसुखौ फुललि पलिटिक्स खालामबाय नाथाय जोंनि बड'फाया जेब्ला बेबायदि समाव रायजोआ नों नङाबा नेतृत्व होनो गैला एबसुनि आफादगिरि बिबानखौ नोंनो लानांगोन होननानै फाथिदोंमोन रौथायाव 1986 आव एबसुनि आफादगिरि बिबानखौ लाखांनायनि उनाव बिथाङा बे समाजनि दायित्वखौ लानानै आं मावनोसै आरो आं गैयाबानो जाला सानबायब्ला ओंखायनो दिनैनिफ्राय आंनि मावनांगौ हाबाया रायजोनिल'सै आंनि व्यक्तिगतनि गैला बियो गावनि सेल्फ टेक्स इन्सपेक्टर साख्रिखौ नागारदोंमोन बिनि उनाव UBNLF PTCA मोनथाम राजखान्थि हान्जा जोंहा दङमोन गासिबो एबसुखौ लानानै बाहायनो नागिरो नाथाय बड'फाया खुनु राजखान्थि हान्जाजों जों थाया आरो जोंहा एबसुनि आइडिय'लजिखौ लानानै जों आवगायलांगोन आरो बर'नि जि इसुफोर दं बेखौ लानानै जोङो आवगायलांगोन खिन्थु जों PTCA UBNLF बिसोर जों मालाबाबो थाया जों दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु राजखान्थि हान्जानि सायाव थायोब्ला मोनसेजों थाब्ला मोनसेया दाय जागोन मोनसेजों थाब्ला मोनसेया दाय जागोन ओंखायनो जों रावजोंबो थाया मोनथामबो हान्जाखौ सापर्ट खालामाखैमोन आरो गावनि मोनसे दृष्टिभंगिजों नोजोरजों बियो बर' रायजोखौ लानानै आवगायदोंमोन आरो जोबनायाव बयबो बर' हारिया खौसे जादोंमोन जायनि थाखाय जों बिथांखौ बड'फा होननानै बिमुं होदों आरो बिनि गेजेरजों दिनैनि बे अबस्थायाव जों सफैदों थिग बिब्दिनो दानि UG ब्रह्म बिथाङानो जेब्ला एबसुनि आफादगिरिमोन बिथांजों आंबो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै दङमोन बिथाङा आफादगिरि जानाय समावबो बे सिटुएसनमोन सानसुमा BPP खेमसिं BPP आरो NDBनि PDF मोनथाम राजखान्थि हान्जा जोंहा दंमोन बे समाव बयबो एबसुखौ लुगैयोमोन नाथाय उरखाव ब्रह्म बिथाङा UG ब्रह्म बिथाङा बे समाव जों खुनु राजखान्थि हान्जाजों जों थांनो हाया समर्थन खालामनो हाया जों खुनु राजखान्थि हान्जाखौ जों गाव एबसुआ गावनि आदर्श मथेनो जों थांगोन हारसिङै गतिके जोंखौ रावबो गाज्रि दामोन आरो सोरबा जातिनि थाखाय मावनो सानदोंबा राजखान्थिखौ गारनानै जों फै बिदि आवगायदोंमोन आरो बेजों UG ब्रह्म बिथाङाबो गासै बर' मानसिखौ खौसे खालामनो हादोंमोन नाथाय दिनैहाय प्रमद बर' आरो रोंगोरा बिथांमोननि समा जेब्ला फैबाय बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेब्लाबो UG ब्रह्मखौ सुंथानो थाखाय राजखान्थियारि भाबै बाहायबोगासिनो दं दिनैबो बाहायबाय थादों UG ब्रह्मआ जि हान्जायाव थायो बेयावनोसो थाफायो आगोलाव BPPFमोन बेवहायसो थाफालायबाय बिनि उनाव माबा PCDR जाबाय बेयावसो थाफालायबाय बिनि उनाव BPPFखौ गारनानै UPPL बानायबाय बेयावबो बिसोरो बेजों थाफालायबाय खालि UG ब्रह्मजों राजखान्थि हान्जायाव बिसोरो एबसुखौ लाफानानै खामानि मावगासिनो गतिके प्रमद बर'आ मालाबाबो एबसुनि आइडिय'लजिखौ लानानै एबसुखौ एबसु हिसाबै जातिनि गोथार हिसाबै बेखौ लाखिलांनायनि थाखाय बे सिन्था खालामाखै राजनैतिक बायदि बेबहार खालामनानै गावसिनि राजखान्थि शक्तिखौ गोरा खालामनानै एबसुनिफ्राय जेब्ला रिटायार जायो बेवहाय थांनानै खामानि मावहैनायसो बेहा प्लेन बिनि बादै बियो एबसु संगठननि प्रति बेहा जेबो साननाय गैया आरो बिनि फोरमाना बेनो दिनै प्रमद बर'मोनहा जुदि UPPL नङालासिनो बिथांमोना जुदि जोंखौ आगोलाव जेरै MLA फाथिदोंमोन इन्डिपेन्डेन्ट एबसु BPSC सापर्टेड दिनैबो जुदि एबसु सापर्टेड जयेन्ट एक्सन कमिटि सापर्टेड NDP सापर्टेड बिदि जुदि केन्डिडेट जानायमोनब्ला हयथ' BPF खामग्रा UPPL खामग्रा रायजो राजायाबो ज' एबसु NDP आरो जयेन्ट एक्सन कमिटिजों बाहागो लाफैगौमोन आरो बर'आ खौसे जागौमोन खिन्थु बेखौ खामालासिनो बिसोरो राजखान्थि हान्जायावसो हाबफानानै बे राजखान्थि हान्जाजों खामानि मावबाय एक फलिया जाबाय जेला एक फलिया जायो नों रायजोखौ खौसे खालामनो होनबाय थाबा जायो नामा BPFखौबो मोजां मोनग्रा मानसि दं मानो मोजां मोना BPFखौलाय जाय CIT जानायनि थाखाय जोंनि बर' गथ' गथायफ्रा बेवहाय बिटेक फरायनो
मोनदों बेनि थाखाय हाग्रामाखौ गाज्रि मोनगोन नामा जाय इउनिभार्सिटि जानायनि थाखाय गुवाहाटी डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव एडमिसन मोनामोन जोंनि गथ' गथाया दिनै बेयाव 80% सिट 80% सिटआ बिटिसि ओनसोलनि कलेजफोरनि थाखाय रिजार्भ जानायनि उनाव बिजनि कलेजफोराव जानाय डिग्री मोननाय गथ'फ्रा जोंहा बेयाव एमए एमएससि फरायनो मोनदों बिनि थाखाय गाज्रि मोनगोन नामा मानसिफ्रा मोजां मोननाय थागोन ना थाया बे मोजां मोननाय मानसिया इउपिपिएल इउजि ब्रह्म जायहा समाज जिबनाव मोनसेबो रिजाल्ट लाबोनो हायाखै बेजों थाफाहैगोन नामा थाफाया दा मेन खारनफ्रा जाहैबाय बेफोर ओंखायनो रायजोफोर बेफोर गासैबो बाथ्राखौनो जोङो सिन्था खालामनांगोन आरो ओंखायनो बिसोरनि जानला मोनला बुंलायनायजों जों गोजावनो नाङा बेबो टटेलि राजनितिक मोनसे सार्थजों बिथांमोना खामानि मावनाय